गिबियावनो बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। बड'लेण्ड इउनिभार्सिटिजों लोगोसे गुबुन गुबुन कलेजनिफ्राय नुजाफैनो हानाय आबौमोन आदामोन। दा आं दोंसे मेथाइ रोजाबनो नागिरदों। गाराङा जाया, आङो माब्लाबाबो बिदि पार्टिसिपेट खालामनायफ्राथ' खालामखाया। बिदि लांदां जानानै थानाय स्टेजखौ आंबो आबुं खालामनो मोजां मोनो। दा आङो आंनि मेथाइखौ रोजाबलांनोसै। माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा होगोनखौ आसा खालामबाय आदामोन आबौमोन। नायहां जायो थैब्लाबो नाया बियो जाहां गावनो थालांसिगोन माथो नायहां जायो थैब्लाबो नाया बियो आयो गलाप बिबाराबो सिरिगलांबाय थब्ल' बिबाराबो लेरहायलांबाय दाउथु गोरलैयाबो आंनि मेथाइ खननाया माबायदि जाखो आबौमोन आदामोन कालचारेल रेलि होनायाव आंनो बांसिन अख्रावदों बायदि मोनदों आं
ओंखायनो आंनि गाराङा जायासै आंखौ निमाहा होदो जेबो नङा फंबाय नाजाबानो जायो